माने सिङाव मोजां मोननायसो दंदां ब्र मोजां मोननाय गैयामोन आस्सा हाबायाव लिंहरनो रेडि जाबाय माने स्पष्ट बिथाङा माने गेमस्रि सिस्टारखौ माने गावनि गोथार जुलियाव माने बेदर दरसेब्लाबो जाहोफैगोन आरो औ आदर्श माने सिङाव मोजां मोननायसो दंदां ब्र मोजां मोननाय गैयामोन आस्सा आसाम ट्रेक्टारा गयबारियाव ओरैबायदि लुन्द्रा लुन्द्रि दंसै आरो बेनि थाखाय ओमफ्राय हाबायाव लिंहरगोन औ हाबायाव लिंहरनाय जागोन ना अब्ला जोंथ' नेबाय थासिगोन दा रायजो राजा नोंथांमोना आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलनि गेजेरै बिथांनिफ्राय माने स्पष्ट बिथाङा माने गेमस्रि सिस्टारखौ माने गावनि गोथार जुलियाव माने बेदर दरसेब्लाबो जाहोफैगोन आरो ओरैबायदि बिथाङा थांखि लाबाय जों रायजो राजा बयबो नोंथांमोना खोनाबाय बिथांनि जे गोथार जुलि बेवहाय गेमस्रि बिनानावखौ नुनो मोनगोन बिथांमोनखौ लिंहरनो बाबाय आरो जों मानो होनोब्ला बिथांमोना जोंखौ लिंहरनोब्ला जों बिथांमोनखौ लिंहरनोब्ला बिथांमोना भिउसाखौ सेनाय जायो आरो बेनिखायनो जों बारा खबर हरना बिथांमोनखौ दा बिथांनियानो जाहैबाय अफिसियेल बरगयारि अफिसियेल जोबोद मोजां नामा जेरै मानसियाबो ओरैनो स्लिम स्लिम जोबोद मोजां बाख्नायथाव गोसोफ्राबो मोजां साफा दा बे जोंनिनो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नैबे मोनसे फिसा ग्रामपुर होननाय गामि माने आं मिनिनो गोसो गैयामोन अब्लाबो ब्रादारनि बुंनाय एसे जकिं आरो बियो जों माने ओरैनो भिडिअआवहाय एसे जकिं टाइप लानायसो आरो रायजो राजा नोंथांमोना बेखौ गुबैयैबो होननानै सानना लानो नाङा जोङो माने जेब्लायबो भिडिअ हिसाबै जोङो जकिं टाइपफोरखौ लानाय जायो दा बेनो आरो माने बे जायगानि मानसिफोरखौ मोजां मोनलांथों बे जायगानि मानसिफ्रा माबायदि बेखौ मोजाङै सिनायथि मोनलांथों ओमफ्राय जेन'बा फैबाय थानो गोसो जानायफोरबायदि बेबायदि हिसाबै हरनाय जादों आरोखि ओमफ्राय हाबायाव लिंहरगोन हाबायाव लिंहरनाय जागोन ना अब्ला जोंथ' नेबाय थासिगोन दा रायजो राजा नोंथांमोना आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलनि गेजेरै बिथांनिफ्राय माने स्पष्ट बिथाङा माने गेमस्रि सिस्टारखौ माने गावनि गोथार जुलियाव माने बेदर दरसेब्लाबो जाहोफैगोन आरो ओरैबायदि बिथाङा थांखि लाबाय जों रायजो राजा बयबो नोंथांमोना खोनाबाय बिथांनि जे गोथार जुलि बेवहाय गेमस्रि बिनानावखौ नुनो मोनगोन जोबोद मोजाङै आसा खालामो नेबाय थादो अब्ला ओमफ्राय मा थारिखआव मा दिनाव लाथ'नाय जायाखै ब्र बेखौ बेखौ लाथ'नाय जायाखै माने फैगोन जानुवारि फेब्रुवारिफ्राव जागोन नामा जिखुनु मिन्थिगोन र' आस्सा बिदिखौ बुंथ'नो हानाय नङा जायोब्ला अब्ला आंथ' साननैनि सिगांनो थाफैनाय जाखागोन बिथांनि सायामारा लुजेननायनिफ्रायनो आंखौ नुनो मोनगोन दा जोबोद एक्साइटेड जानानै दङ बिथांनि हाबाखौ जानो अमा लानजायसो जागोन ना अमा लानजाय खोमायालाय खोमाखौबो जागोन ओमफ्राय सालायखौबो जागोन माने अमा बेदर होनोब्ला जोङो माने गेसावब्लाबो जाखायो जोङो अमा बेदरानो मेन बर'नि फेभरेट बेदर दा बेनो आरो हाबायाव जोंना अमा बेदर नङाब्लानो जाया बर'नि हाबायाव दा बेनो थेंक इउ स' माच रायजो राजा नोंथांमोन मोजाङाथ' बिदिनोसै बोराय खावलाय खरख्लेबख्लेब बेबायदिनो दा बेनो आसा खालामनाय थाबाय बिथांनि हाबाखौहाय जोङो नेनानै थासिगोन आरोना ओरैबायदि अमा जागोन ना आगा हुगा दा बेबायदिनो रायजो राजा नोंथांमोन भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन लावद्राय जायो भिडिअखौ बांद्राय गोलावब्ला नोंथांमोनाबो बरिं मोननाय जायो दा अदेनो आङो दा 8 मिनिट जाबाय नै अब्ला आङो दोनथ'नाय जासिगोन जय बर' हारिनि जय जिउ गोलाव जाथों